खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडियोआव आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ आफां आसामाव आरोबाव गंसे टोलगेट रबिबाराव बेखेवगोन 27थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल बादायलायनायखौ उदालगुरियाव जागायबाय। बर' रायग्रा जुथुमनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों 7 नभेम्बराव सुंद' सल' फरायनाय थुनलाइयारि आड्डा। दिसेम्बर दानाव रिलिज जागोन अक्षय कुमारनि अद्रिंगी रे सावथुना। कार्तिक आर्याननि एक्शन सावथुन धामाकाया बे दानावनो रिलिज जानायनि लामायाव। दानिया दङ आबुं रादाब। बिजनी दहलाफारा पाटगाव आरो सांसारी धलपुरनि उनाव आरोबाव बरपेटा जिल्लानि भबानीपुर गलियायाव गंसे गोदान टोलगेट 7 नभेम्बर रबिबार खालि बेखेवनो लादों। आथिखालाव मुवा बेसादनि बेसेन बांनायजों लोगोसे गारि मटर थांनाय फैनायाव आरोबाव स्पिजिहोनो नाजाबावबाय। आथिखालाव उफ्रा बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो भबानीपुर समष्टिनि बेंखनाव आरोबाव गोदानै टोलगेट बेखेवनो लानायखौ जायगानि रायजो राजाया गोबाङानो सोंखारिदों। गंफ्रोमबो लाइट भेहिकेलफोरा फारसेथिंल' थाङोब्ला 40 रां होनांगोन आरो थांलाय फैलाय खालामनायाव 60 रां होनांगोन। मुवा बेसाद रोगानाय मिनि ट्राक गारिफोरा फारसेथिंल' थांब्ला 65 रां होनांगोन आरो ट्राक एबा बासफोरा 135 रां होनांगोन। बेनि अनगायैबो हेभि ट्राकफोरा 210 आरो हेभि बासफोरा 150 रां होनांगोन होननानै थि खालामनाय जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांनानै 27 बोसोर सिगां प्रदीप दैमारिनि दैदेननायाव खुंजाजेन्नाय 27थि उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां फुटबल गल्ड काप टुर्नामेन्टखौ सनिबार 6 नभेम्बरनिफ्राय उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स क्लाब आरो एबसुनि बानजायनायाव उदालगुरि नोगोरनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव जागायजेनबाय। गासै मोन 12 बादायारि हानजाया बे टुर्नामेन्टआव बाहागो लाफैगोन आरो फैगौ 17 नभेम्बराव जोबहैगोन होननानै खुंफुं आफादा शुक्रबार खालि खौरांगिरि मेल खुंनानै मिथिहोदों। सिगां निउ मडेल स्पर्ट्स क्लाब आरो डिमाकुसि अर्गें क्लाबनि गेजेराव गेलेनाय जादोंमोन आरो बे गेलेनायाव सेथि सानखालिनो उदालगुरिनि निउ मडेल क्लाबआ डिमाकुसि अर्गें क्लाबखौ 5-2 गलाव फेजेननो हादों। बर' रायग्रा जुथुमनि बानजायनायाव चिरां जिल्लानि बिजनीयाव गाव सोरजिनाय सुंद' सल' फरायथिनाय हाबाफारि खुंनो लादों। बिजनीयाव थानाय इंखं पाब्लिकेशननि अडिटोरियामाव बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन होननानै बर' रायग्रा जुथुमनि गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारिया फोरमायदों। गासै सा 30 सुंद' सल' फरायगिरिफोरा बे हाबाफारियाव मोनद' ग्रुपआव फरायगोन। फुंनि 9 रिंगानिफ्रायनो हाबाफारिखौ जागायगोन होननानै मिथिहोदों। गोदानै फैनो गोनां अक्षय कुमारनि सावथुन अद्रिंगी रेआ 7 दिसेम्बर खालि रिलिज जागोन। बेयो हिन्दी रावनि मोनसे आबुं सावथुन। फोरमायनो नांगोन दि आनन्द एल रायनि बिथोन होजानायजों दिसेम्बर दानाव रिलिज खालामजागोन फावखुंगुर अक्षय कुमारनि अद्रिंगी रे हिन्दी सावथुना। बेखौ प्रडिउस खालामदों भूषण कुमार, कृष्ण कुमार, हिमांशु शर्मा आरो आनन्द एल रायमोना। मख'नो गोनांदि फावखुंगुर अक्षय कुमारनि अद्रिंगी रे सावथुनखौ लिरदों नेशनेल एवार्ड आवथायनो हानाय लिरगिरि हिमांशु शर्माया। बे सावथुनआवनो फावखुंगुर अक्षय कुमारजों लोगोसे धनुष आरो सारा आली खानमोननि गोख्रों आखुजों फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। कार्तिक आर्याननि फैनो गोनां सावथुन धामाकाया बे दानावनो रिलिज जागोन। फोरमायनाय जायोदि कार्तिक आर्याननि गोदानै फैनो गोनां धामाका हिन्दी सावथुनखौ बे दान एबा 22 नभेम्बर 2021 खालार खालि रिलिज खालामनो थाग थियारि जादों। बे सावथुनखौ लिरदों पुनीत शर्मा आरो राम माधवानी मोना। गोदानै रिलिज जानो गोनां हिन्दी सावथुन धामाकाखौ प्रडिउस खालामदों रनी सिक्रेवाला, अमिता माधवानी आरो राम माधवानी मोना। बे सावथुन एबा धामाकाया मोनसे हिन्दी रावनि एक्शन सावथुन। बेयो राम माधवानीनि बिथोन होनायजों रिलिज खालामजानायनि लामायाव आगान होफैनो हाबाय आरो राम माधवानीजों बिथोन होजानाय
कार्तिक आर्याननि बे धामाका सावथुनआनो गोबांसा नायगिरिमोननि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हागोन होननानै मिजिंथिहरदों सावथुन बिथोनगिरिया। सावथुन बिथोनगिरि राम माधवानीजों बिथोन होजानाय धामाका हिन्दी सावथुनआवनो कार्तिक आर्यानजों लोगोसे मृणाल ठाकुर आरो बिश्वजित प्रधानमोनजों लोगोसे गोबांसा महरगिरिमोननि गोख्रों फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। आरो गासैबो महरगिरिमोननि गोख्रों फाव खालामनायजोंनो गोदानै फैनो गोनां हिन्दी एक्शन सावथुन धामाकाया जाफुंसार जानो हाफैनाया सावथुन बिथोनगिरि राम माधवानीनि गोसोखौ रंजाखांहोआलासे थायाखै। जाय सावथुनखौ बे दानावनो रिलिज खालामनो थाखाय खालार थि खालामखानायबो जाबाय। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 7 नभेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।